खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामाव इरानी ग्रुपनि सासे डाकाथि हमदों नंगौ रायजोआव सिखाव डाकात लुथिनाय गुबुन गुबुन रोखोमै लुथिनाय बेफोरो जाफ्लेबाय थादों आरो बेफोर खामानिखौ मावग्रा दुथांफोरा जोंनि आसामनिल' थागिबि नङा गुबुन गुबुन रायजो आरो गुबुन गुबुन हादरनिफ्राय जोंनि आसामाव फैनानै बेफोरबायदि समाज बेरेखा आयेन बेरेखा खामानिखौ मावगासिनो दं दुथांफोरा दाफिन 10 लाख रां सेख'नायनि दायाव इरानी ग्रुपनि सासे दुथांखौ हमदों आसाम पुलिसआ थांनाय 3 मार्चआव सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा बेंकनिफ्राय 10 लाख लन दिहुननानै लानानै फैदोंमोन लानानै फैबाय थानाय समावनो लामानिफ्राय सानै दुथांफोरा मटर साइकेलजों फैनानै आइजोफोरनि 10 लाख रांखौ सेख'नानै लांदोंमोन गलाघाटआव जादोंमोन बे जाथायजों लोब्बा थानाय दा सासे दायनिगिरिखौ हमबाय दायनिगिरिनि मुङा कृष्णा सिल दुथाङा इरानी ग्रुपनि सोद्रोमा आरो बे लुथिनाय जाथायाव इरानी ग्रुपनिनो साबासो सोद्रोमाफ्रा सोमोन्दो दंमोन बा लोब्बा दंमोन सोनाब बंगआव थाखोमानानै थानायनिफ्राय कृष्णा सिलखौ हमनो मोनबाय कलकातायाव गिबियाव बे गेंनिनो सासे सोद्रोमाखौ हमग्रोनो हादोंमोन बेनि उनाव सोंनाय फिननाय लानायनि उनावनो आसामाव जानाय लुथिनाय जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरि कृष्णा सिलखौ हमनो हादों लुबाय थानाय बिल्डिंनिफ्राय इथा गोग्लैनायनि जाहोनाव सासे उन्दै गथ'सानि जिउ खहा 3 थाखोआव फरायनाय पापिया बर्मना इथा गोग्लैनायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जादों गुवाहाटीनि सात्री बारियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया गल्डेन हाइट एपार्टमेन्टनिफ्राय इथा गोग्लैनायनि जाहोनाव 3 थाखोआव फरायनाय फरायसुलि पापिया बर्मना जिउ खोमानो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला फरायसालि गखांनायनि उनाव बिथाङा गावनि बिब'जों उन्दुगासिनो दंमोन बे समावनो गल्डेन हाइट एपार्टमेन्टनिफ्राय इथा थरसे गोग्लैबोदों जायनाखि एपार्टमेन्टआव कन्स्ट्राक्शननि खामानि जागासिनो दंमोन बेनिफ्रायनो थरसे इथाया गोग्लैफैदों आरो इथाया खर'आव नांदों जायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जादों फोरमायथिबावनाय बायदिब्ला गिबियाव पापिया बर्मनखौ देहा फाहामसालि फारसेबो लानानै थांनाय जादोंमोन नाथाय माखासे देहा फाहामसालियाव बिथांखौ लाखियाखैमोन आरो माखासे देहा फाहामसालियाव गोबां रां बिदोंमोन नाथाय नखरा दुखुथिया जानायनि थाखाय गोबां रांखौ होनो हायाखै जायनि जाहोनाव पापिया बर्मना अबथिरायै जिउ खोमानो गोनां जादों जाथायखौ लानानै बिल्डिं कमिटिनि हेंथा FIR बो होनाय जादों नाथाय दासिमबो बिल्डिं कमिटिनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिखौ हमनाय जायाखै 4 कर्मचारिखौ हमनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों बिटिआरनि सासे EMआ बांलादेशी रोजा रोजा बर'फ्रा थै गोलोमदै जिउ बाउसोमनायनि गेजेरजों बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव राजखान्थिनि गोहोजों ब्रिटिशनि गोहोखौ लानाय EM अरुप कुमार देआ बांलादेशी बिथांखौ बांलादेशी होननानै रावबो अजद होआखै बिथाङा गावनो गावनि खुगाजों गावखौ बांलादेशी होननानै फोरमायथिदों सोंथिया बेसो बांलादेशी सासे EMआ बर' रायजो राजानि साननाय हनाय दुखु दाहा गांनाय उखैनाय बेफोरखौ बुजिगोन ना मख'नो गोनांदि BTC बिसायख'थिया सेप्तेम्बर दानाव खुंजानो हागौ बिसायख'थिखौ लानानै EM अरुप कुमार देआ मुस्लिमफोरनि समाजाव हाबहैदों जेराव बिथाङा गावनो गावनि खुगाजों बुंथिदों दि जोंनि लेगेसि डाटाखौ नायोब्ला आंबो बांलादेशी आरो नोंसोरबो बांलादेशी होननानै मिथिङाव बाहागो लानाय सुबुंफोरखौ बुङो अरुप कुमार देआ EM अरुप कुमार देनि बेबायदि बुंनाया समाज बिजोङाव गोसारनायनि उनावनो सावरायजानायाव गोग्लैदों सिरि थायाखै नेमसुआबो मिथिङाव बाहागो लानाय मुस्लिम सुबुंफोरखौ बांलादेशी बुंनायनि थाखाय 24 घन्टानि गेजेरावनो निमाहा बिनो नांगौ नङाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानै हुमखि होयो नेमसुनिफ्राय सासे बांलादेशीया माबोरै ब्रिटिशनि EM जानो मोनखो आरो BJPनि दैदेनगिरि जानो मोनखो बेनि सायाव नायबिजिरनो नांगौ होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिमबो खावलायो नेमसुनिफ्राय बिसायख'थिखौ लानानै EM अरुप कुमार देआ मुस्लिमनि सेराव थांदों नाथाय EM अरुप कुमार देआ मुस्लिमनि हेंथा सानग्रा आरो मावग्रा बेखौ बावनानै दाथां होननानैबो नेमसुनिफ्राय बुंथियो मुस्लिमनि भट बोखावनो थाखाय माखासे दालालबो ओंखारदों जेरावनाखि BTCआव 5-6 बियाबाव मुस्लिम डमिनेटेड अदेबानि मुस्लिमा बांसिन बेयाव मुस्लिमफोरा ज' जानानै साफा MCLA दैथाय हरनो नांगोन आरो बेनिखायनो जों ज' जानो नांगोन होननानैबो मुस्लिम समाजखौ खौसे जानो थाखाय खावलायो नेमसुनिफ्राय ब्रिटिशनि मोनसे सार्कलनि सिङावनो ट्राइबेल नङै 50-60 सुबुंफोरा हाखौ लादों जाय आयेन बेरेखा BTCआव जाबाय थानाय थासारिखौ लानानै ट्राइबेलनि खामानि मावग्रा पंकज इस्लारि बिथांमोननि बिबुंथि बिथांमोना फोरमायथिदों दि ब्रिटिशनि गासैबो सार्कल अफिसारफोरानो
ट्राइबेल नङा बेनिखायनो बिथांमोना ट्राइबेलनि सेन्टिमेन्ट बा साननाय हनाय बायदि खामानिखौ मावा बेनिखायनो ट्राइबेल अफिसारफोरखौ जाहाथे लाबोफिनो बेनि थाखायबो खावलायो बिटिसि सोरखारखौ सार्कल अफिसारनिफ्राय लानानै बिटिसि सेक्रेटारियेटआवबो जइन्ट सेक्रेटारिनिफ्राय लानानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिफ्राबो ट्राइबेल नङा आरो बिथांमोननि माखासे गोबां जाख्लग्रा बिथांमोननि सायाव मानो राहा लायाखै आरो बिथांमोनहा आसाम सोरखारनि आयेन बायदियैसो खामानिखौ मावो जेरावनाखि बिटिसिआव आलदायै एडमिनिस्ट्रेशन दंखायो बेफोर ट्रेन्सफार साबजेक्टफोराव जोंहा आयेन बानायनानै सालायनो हानायनि गोहो दंखायो नाथाय आयेन बाहायनायाव लोरबां जानायखौसो नुनो मोन्दों होननानैबो बुंथियो बेनिखायनो रायजो राजाफ्रा गाव गावनि बेसेन गोसा भट होनायाव जाहाथे 500-1000 रांखौ सानालासे मोजां बिजाथिखौ सायख'यो बिजेपि UPPL BPF नि बिजाथियानो जाथों मानो जाय मोजां बिथांनोखौसो जाहाथे सायख'यो बेनि थाखायबो बुंथियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो जोंखौ जिरायथ'नो थिनाखै थांखिसिम सौहैयागौमानि जिरायनो नाङा जायखौ मोनग्रोयो बेखौ लाग्रो जुदि जोंनि थाखाय नङाब्ला ज्राब गार होननानै बुंथिदोंमोन जायनि थाखाय BSc खौ गारनानै BTC खौ दादों BTCआव हा हुनि रैखाथि गैया होननानै बुङो जुदि गैयाब्ला बेनि सायाव दानि सोरखारा खामानि माव नाथाय आसाम सोरखारनि सिङाव खामानि मावोब्ला जोंहा गोबां खहा जागोन मिरु BJPजों थोंजोङै खामानि माव आसाम BJPनि सिङाव खामानि मावोब्ला माब्लाबाबो मोजां जानाय नङा मानोना BTCआ आलदायै सिक्सिडुलखा होननानैबो बुंथियो बिथांमोना बेनि अनगायैबो BTCनि हा हुनि मोन्थायखौ लानानै रोखायै फोरमायथिबावोदि 2003 नि सिगांनिफ्राय जायफोर हा दंखायो बिथांमोनासो गावसोरनि गेजेराव हा बायलाय फानलाय खालामनो हागोन नाथाय गुबुन हारिनि सुबुंफोर बा नन ट्राइबेलफोरा 2003 नि सिगांनिफ्रायनो BTCआव थादोंब्लाबो बिथांमोना जुदि हा गैयाबा बिथांमोनहा BTCआव हानि मोन्थाय मोननाय नङा बेनि अनगायैबो BTC 6 शिड्युलनि सिङाव थानाय जेसेबां हाखर हाला खास हा दं बेफोर गासैबो ट्राइबेलनिनो हा हाखर हालानि मुङाव आसाम सोरखारा बेखौ लांनो हाया होननानैबो बुंथियो ट्राइबेलनि दैदेनगिरि बिथांमोनहा पन्चायत बिसायख'थिखौ लानानै बिधान सभायाव माखासे थांखिफोर लानाय जादों पन्चायतआव आरोबाव बांसिन गोहो होनो थांखि आसाम सोरखारनि मन्त्रि रन्जित कुमार दासआ पन्चायत बिसायख'थिखौ लानानै फोरमायथिदों दि सिगाङाव पन्चायतनि गोहोखौ जिल्ला परिषदआ बाहायोमोन गामियाव हाथाय बाजार सानफ्रोमबोनि बाजार एबा सप्ताहिकनि बाजार दै बारनाय फेरिफोरनि बेलायाव पन्चायतआ जेबो गोहो गैयामोन 1 लाख रांसिमखौ ब्लक लेभेला खालामोमोन आरो बेनि अनगायै गासैखौबो जिल्ला लेभेलानो सामलायोमोन 50 लाख 10 लाख बा 1 कौटिसिम गासैखौबो जिल्ला लेभेलानो सामलायोमोन दा गोदान थांखि लानाय बायदि पन्चायत लेभेलाव 5 लाख रांसिमनिखौ हासिगोन गावसोरनो टेन्डार गावनानै गावसोरनो एलटमेन्ट खालामनो हासिगोन 5 लाखनिफ्राय 10 लाखसिमाव ब्लक लेभेलनिया हागोन आरो बेनि गोजौनिखौ जिल्ला लेभेलनिया हागोन होननानै फोरमायथिदों मन्त्रि रन्जित कुमार दासआ बेनि अनगायैबो पन्चायत बिसायख'थिखौ बे खेबाव राजखान्थिजों लोब्बा गैयै खालामनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों रायजो राजानिफ्रायनो गसंनो हागोन आरो जेबो दोलो थानाय नङा होननानैबो बुंथियो बिसायख'थिया बैसागु बायब्लानो जागोन एप्रिलनि गिबि सप्तायावनो बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावगोन आरो 5 मेनि गेजेरावनो पन्चायत बिसायख'थिखौ खुंगोन होननानै फोरमायथिदों मन्त्रि रन्जित कुमार दासआ 1 एप्रिलनिफ्राय मोब्लिब बिला खम जागोन स्मार्ट मिटारखौ लानानै रायजोआवनो हेंथा खालामबोबाय थानायनि उनाव 1 एप्रिलनिफ्राय मोब्लिब बिल खम खालामनो फोसावदों लोगोसे मोनफ्रोमबो 1 एप्रिलाव मोब्लिब बिलनि गोदान नेम निथि जागोन आसाम इलेक्ट्रिसिटि रेगुलेटरि कमिसना बेखौ फोसावदों APGCL AEGCL आरो SLDCआ पेटिशन होनायनि उनाव मिटिं जिरायनानै पाब्लिक हियारिं लादों न'आव बाहायनाय मोब्लिब 120 इउनिटनि बांसिन आरो 120 इउनिटनि खमसिननि बेलायाव थाइसे राङै खम खालामनानै होनाय जागोन बेनि अनगायैबो आबादाव इन्डास्ट्रि कमार्शियेल एबा फालांगिनिखौ 25 फैसा खम खालामनानै होनाय जागोन थांनाय बोसोरनि एभारेज कस्ट अफ साप्लाइआ 9 रां 55 फैसामोन दा खम जानानै 8 रां 72 फैसा जाबाय खम जानाया 83 फैसा बेनिखायनो मोनफ्रोमबो केटेगरियाव बेखौ रानोब्ला न'आव बाहायनायनि बेलायाव 1 रां खम जागोन आरो फालांगि फसंथान बा आबादारिनि बेलायाव 25 फैसा खम जागोन होननानै फोरमायथिदों आसाम इलेक्ट्रिसिटि रेगुलेटरि कमिसननिफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों